Jabalnya negara. Này bị thằng bro sụp bay. Jabalnya negara. Deh. Mana ya? Jangan oंखारसिगोन नै ओरैनो थांगोन आरो खालामाथिया ओरै सिदा थांगोन Nih, singna bro. Hello guys. Oमफ्राय माबायदि मोनदों फैनानैहाय? बिराद गोजोननाय मोनबाय आरो दिनै खिन्थु आंबो फार्स्ट टाइम फैया। सिगां फैबाय फैनाया खिन्थु पारमिसन लाखैमोन आरो सिगां ओमफ्राय फैनो मोनाखिसै आरो डाइरेक्ट दा दिनैला हयले फैथारबाय आरो ना बिराद गोजोननाय मोनबाय। फैलादो जायफोरा फैयाखै जेनेबा बेवहाय फैनानै माबायदि गोजोननाय फैगोन ना भिउआ नै नायलां जाबाय नै बेवहाय फैनानै माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों ब्र बेयाव फैनाया माने आं जोनोमनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरो बेयाव फैनाया ओरैबायदि गोजोननायानो माने उसिफावजोब्बाय आंना माने बुंस'नो हाया आरोखि ओमफ्राय खालामाथि होनो बेखौ खालामाथि बुङो माने दिनैसो खोनानायलाय खोनाबाय थायोमोन ओमफ्राय नाथाय आं फैफेरनो मोनाखैमोन आरोखि दा मोजां मोनबाय फैनानै
ओमफ्राय आरो दा जोंथ' बयलारबो हांना जाबावनोसै ब्र' औ जागोन ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय जिफोरलायनाय शेयार खालामना हो जाहाथे जों माने फेमिलिखौ थाब फेदेरलांनो हानायनि बायदि आरो ने ब्र' औ बिथांनिबो चेनेल दङ आर बसुमतारी आंना जोंना बिथांनि चेनेलाव नायग्रा भिउवार्सफोर थांनानै माने सार्च खालामनानै साबसक्राइब खालामहैबानो जाबाय आरो बेल आइकनखौ औ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो ओमफ्राय जिफोरलायनाय शेयार खालामनायखौ दाबाव लोगोफोर ना मा होनो ब्र' औ नंगौ दे भिडिअखौ खालामाथि होनाया नै बेनो खालामाथि माने हायानो गोसोम आरो खालामाथिबो होनगोन हाजोबो होनगोन आरो बेखौ माने दिस इज गोसोम अन्थाइ दिनैसो फार्स्ट टाइम मोनदों आं बे सोदोबखौ नायदो नै नायलादो आरो बैयाव मोनसे माबा दं नै खुन्थिया बेनो आरो बर्डारा जोंना समायना बे हाजोआ समायना बे हाजोआ नायलांबाय थादो नै ओरैहाय आरो नै ओरै हाजो दङ नै बे भुटान बर्डार नै बेनि खेलायाव हाजो आगोलाव थांनो नागिरगासिनो नै जोङो थांगासिनो दं मोनहैसिगोन बारा गोजान गैला थांगासिनो लंपेन्टाबो सिया बायनाय बेस्रा This is what Kalamati. Okay, here is the one. सोर फैनो गोसो आरो सोर नायनो गोसो बेयाव फैनानै नोंसोरनि गोसोआव ओरैबायदि गोजोनगोन ना नै फैयै मा जाखो आंहा नै
भुटान दै इयो भुटान बर्डार आरो जोंनिबो खावसे हाबो आरो भुटाननिबो खावसे हाबो फैयोब्ला मोजां नायफैदो समायना आरो नै खालामाथियाव दंफैयो नायनो हासिगोन आइ देखो Kalamati, kena Kalamati na bunga tu, Hazagot. Oh, tanggo ni. Udah nane, Serbia. Narzary blog. Oमफ्राय जोङो ब्रादार बिन'जित ना चेनेलनि नामाबो नामानो नामानोखा नामानोखा ओमफ्राय माबायदि मोनो फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों ओरैबादि बेरायनो थाखाय दा सम बेरायनायनि सिजनबो जाखाबाय नालाय ओरैबादि मोजांसै आरोखि बेरायनोहाय नोंथांमोनाबो बेरायफैनो गोसोब्ला बेरायफैनो हासिगोन ओरैबादि मोजां फैनानै गोसोखौ मोजां मोनदों अनजों मा दं नोंसोर मिथिखायो दा बे हाजो आगर जाहैबाय ओरैबादि मोजां नोंथांमोना खालामाथियाव फैयोब्ला हाजो आगरखौबो नायफैनो हागोन आरो ओमफ्राय आं मोनसे खावलायनो सानदों ब्रादारनि चेनेलनि गेजेरजोंहाय माने नार्जारि ब्लग इउटुब चेनेलखौबो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै गोदान आंनि चेनेलनि थाखाय बिथांमोना जेन सापर्ट खालामो बेनो आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाय आरो दे थेंक इउ नै भिउखौहाय थांसिगोन जोङो बेयावखौ नायस्रादो नै नुबाय दा स' फाइनालि बाय जोङो दा दावहांना जाहैसिगोन हाजो आगर बियो नै हागौ ने बे ससेखौ होखादो सोब बानानै देखायदो नै भिउखौहाय नुबाय दा जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिसोरो साबस्क्राइब खालामनो हागोन आरो शेयार लाइक कमेन्ट स' फाइनालि बाय जोङो दा दावहांना जाहैसिगोन